नैबे प्रेस मिटनि गेजेरजों आं बेखौनो बयनिसिमबो मिथिहोनो लुबैदों दि दिनै बर' माहारि फरायसा आफाद आरो जोंनि मानगोनां बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्चनि वार्किं प्रेसिडेन्ट सार दावराव दैखेब नार्जारि आरो जोंहा दिनै अल बिटिएडि गावबुरा एस'सिएशननि मानगोनां गाहाय नेहाथारि बिरहां मुसाहारि सार आरो बेजों लोगोसे जोंहा दिनै अल बड' सिनियर सिटिजेन्स फरामनि सारमोन आरो एक्स भलन्टियार फर्सनि सारमोन आरो जोंना एसएमबिनि आदामोन आरो जोंनि बनसुनि दैदेनगिरि बिथांमोन जयैनो जोंनि मानगोनां जोंहा ग'थालेण्डनि सेपारेट स्टेट क'अर्डिनेशन कमिटिनि चिफ कनभेनर जोंनि मानगोनां सन्जय तुलुं आदा बिथाङा दिनै सफैनो हादों आरो बेनि गेजेराव जोङो फैबाय थानाय समाव जितु ग'थालेण्ड आरो बड'लेण्डनि समायसानि सायाव जों गुवारैनो सावरायनाय जादों। दा बेनि गेजेरावहाय जोंहा जितु ग'थालेण्डआ अलरेडि रिसेन्टलि बिथांमोनहा इन्टारल'कुटर मोनबाय आरो बिथांमोनहा जितु आलादा रायजोनि थाखाय प्रसेसआव दङ अन प्रसेस दा बिथांमोनहा जों फैनानै गुवारै सावरायफैदों जिहेतु जोंनि स्ट्रेटेजिकेलि ग'थालेण्ड आरो बड'लेण्डआ जोंहा खाथि आरो बिथांमोननोबो सापर्ट नांगौ आरो बिथांमोनाबो बड'लेण्डखौ सापर्ट होनो थाखाय बिथांमोना दिनै जोंनि गेजेराव सफैदों आरो फैबाय थानाय समाव जों जयैनो जों माबोरै पलिसि खालामनानै जोंनि आन्दलनखौ लांनो हागोन जिहेतु आद्रा थानाय मुंख्लंफोरनि जे सिमां बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जे सिमां आरो बर'फोरनि देरसिन सिमां आलादा सेपारेट स्टेट बड'लेण्डखौ जों बोरै लांनानै मोगथां महर होनो हागोन बेनि थाखाय जों गुवारैनो दिनै सावरायनाय जादों आरो जों फैबाय थानाय समाव जों जयैनो जों जि पलिसि जों खालामनानै बोरै जों ग'थालेण्ड आरो बड'लेण्डनि गेजेराव इउनाइटेडलि जों थांनो हागोन आरो बेजों लोगोसे सारा इन्डियानि जेसेबां फिसा बिग्रा रायजोफोरनि जे स्टेक हल्डार्स लिडार्सफोर दं बिथांमोनजोंबो जों सावरायनायनि गेजेरजों जयैनो जों गभर्नमेन्ट अफ इन्डियाखौ बोरै प्रेसार होनो हागोन बेनि सायाव जों गुवारैनो सावरायनाय जादों। जों बुंनो थाङो दि जोंहा दिनै जोंनि बिटिसि एरिया जितु जोंनि प्रप'ज बड'लेण्ड संकष्ट सदिया आरो जितु दार्जिलिंनि जि प्रप'ज मेप बे दार्जिलिंनिफ्राय लानानै मेटसिलिंनिफ्राय नर्दार्न बेंगल बर्ड डुवार्स एरिया जोंनि संकससिम बिथांमोना सफैयो आरो बिनि गेजेरावनो गोबां जोंनि मेटस बर' मानसिफोर ट्राइबेलफ्राबो गोग्लैफायो गथे बे बिथांमोननि जि एरियाया जोंनि प्रप'ज बड'लेण्डजों गोग्लैया हिसाबै नाथाय जोंनिनो मंगलियान फोलेरनि बिथांमोननि जि मोनसे माबायावहाय आलादा रायजो मोनोबा जाहाथे जोंनि मेटस बर'फ्राबो मोजां मोनसे हालोदाव फैनो हादों जिहेतु बिथांमोनाबो सेक्सिडुल मोननानै हा हु राजनितिक अरिखौ लानो हादों बेवहाय जोङो फुलि बिथांमोनजों ग'थालेण्डआव जों सापर्ट दं आरो बिथांमोनाबो 100% बे बड'लेण्ड डिमान्डआव सापर्ट दं बेनि थाखायनो जों फैबाय थानाय जयैनो खौसेयै जों माबोरै स्ट्रेटेजिकेलि जों थांनो हागोन आरो जों बेखौनो बुंनो थादों बिथांमोनाबो बुंबाय थादों दि जोंनि जि चिकेन नेकनि जि एरिया बे स्ट्रेटेजिकलि बिराद इम्पर्टेन्ट मानो होनोब्ला ओरै खोला साइडआवहाय बांलादेश आरो ओरै साहा जे चाइना दं मोननैबो भारतनिनो बिरोधि गतिके अलरेडि जोंनि बड'लेण्ड एरियानि खोलाहा जितु गुबुन माने बाहेरानिफ्राय बांलादेशनिफ्राय फैबाय गोबां बांलादेशनिफ्राय फैनाय गोबां मानसिफ्रा अलरेडि दखल खालामनानै दं बेवहाय अलरेडि बुंनो थाङोब्ला माने बिथांमोननि सिमनायासो बांलादेश जानो हागौ बाट बिथांमोननि मानसिफ्रा बारग'नानै दंखायो खिन्थु प्रटेक्शन होदों जोंनि बे बड'लेण्ड एरियायाव दा बेयावबो जोङो दिनै आलादा रायजो मोनालासिनो जों बेखौ पावारखौ जों लानो मोनाब्ला हम पावार जों फाइनान्स पावारखौ लानो हायाब्ला आरो बेयाव जों दिनै थागिबि हिसाबै गाबथानो हायाब्ला बे माब्लाबा समावनो जेब्ला दावहा जागोन नङा होमबा इन्डिया एबा बांलादेश एबा चाइनानि एगेन्स्ट इन्डियाव बेवहाय अट'मेटिकलि जों बे चिकेन नेकआ खारब जागोन बेखायनो जों बे पलिसिखौ जों ग'थालेण्डआबो जितु चिकेन नेकआवनो गोलैयो जितु बड'लेण्डआबो चिकेन नेकआवनो गोलैयो बेखौ जों स्ट्रेटेजिकलि गभर्नमेन्ट अफ इन्डियाखौ माबोरै जों इम्पर्टेन्स होनो हागोन आरो माबोरै बेवहाय जोंनि थागिबिफ्रानो बेखौ जोङो भारतनि नेम बादे एज पार द प्रभिजन अफ द इन्डियान कन्स्टिटिउसन आर्टिकल 2 आवहाय जों आलादा रायजोखौ मोननो हागोन आरो जोंहा दिनै बेखौ जों सावरायबाय थादों आरो जों स्ट्रेटेजिकलि मा जाहैबाय दि जोंनि जि बड'लेण्ड डिमान्ड प्रप'ज मेपआ जि पार्ट एन्ड पार्सल बियो जोंनि ब्रिटिशफोरजों सेमि एक्सक्लुडेड एरिया हिसाबै माने बिसोरनि अफिसार्सफ्रासो जोंखौ सामलायोमोन नट डाइरेक्टलि ब्रिटिश गभर्नमेन्टआ दा होल जोंनि पार्ट माखासे पार्टआ आसामनिया जिहेतु 1826 ट्रिटि अफ एन्डोबोनि उनावहाय बे सामलायजादों नाथाय जोंनि एरियाखौ बिदि सामलायाखैमोन आन्डार भुटानिस कन्ट्रलावनो थानानै बे जों इन्डिपेन्डेन्टलि बे ब्रिटिशनि आखाइनिफ्राय जोङो गोजानाव थानानै सामलायजादोंमोन गतिके बे हिसाबै सेमि एक्सक्लुडेड एरिया हिसाबै
जे जोङो 1949आवसो आसाम गभर्नमेन्टआव बे एरियाया हाबफादों 1947आव नङा बोसोरनैनि उनावसो हाबदों दा जोंहा स्ट्रेटेजिकेलि बिराद जा मोननांगौनि अधिकार दंखायो जिहेतु जोंनि एरियाखौ सेफटि आरो सेफगार्डनि थाखाय जोंनि हाफोरखौ रैखाथि होनो थाखाय आरो स्ट्रेटेजिकेलि भारतनि गावसिनि इम्पर्टेन्स गोनांनि थाखाय आरो नर्थ इस्टखौ रैखाथि होनांगौनि थाखाय बे गोरखालेण्ड आरो बड'लेण्डखौ होनांगौनि बहुद प्रभिजन दं बेखायनो जों गुवारै जोङो गोबां भारतनि फिसा फिसा रायजोनिफ्रा आरो जोंहा गोरखालेण्ड जिहेतुनि दैदेनगिरिफोर गोरखालेण्डनिफ्रा जों दिनै सावरायनायनि गेजेरजों फैबाय थानाय समाव जयैनो जों मोनसे टेबोलाव जिरायनानै जों पलिसि आरो स्ट्रेटेजि बानायनानै आवगायलांनायनि जि पलिसि बेखौ दिनै जों गुवारै सावरायनाय जादों